मोननै गोरबोनि देंखो नोंनि अननायनि लैथोआव सानस्रिबाय आं गोसो बैथाखौ सिबै सिबै सिमांखौ मोगथां महर होनो नों दं आंनि गोरबोआव सोदोब जाना बिरबाय गोसो अख्राङाव हां खनफ्रामबो आगौनि खुगानि मेहेरगोनां मोन्थोर रंगिना सिमां नोंनि मुङै औ अनजालि नोंनि मुङै नोंनि मुंजों जागायबाय लोगोर गुस्थिनि बिजौआव हायनागोनां रमान्सनि सोदोब मोसाग्लाङो गोरबो सिथ्लायाव गोरबो बुंजासे बिखानि अननाय सोरजिबाय नोंनि मुङै गाबगोनां दोंसे खन्थाइ औ अनजालि नोंनि मुङै जेराव दं नोंनि आंनि खानाय गोरा रादायनि फालि गान्थि दांग्रोमफै नों फागुननि बार जाना आंनि गोसो नौराङाव दाननिसै अननायनि आन्दोआव थाखोमानाय गोरबो सानस्रि गुमुर संनो अब्लासो रिंखांगोन मोननै गोरबोनि गाब गोनां रमान्सनि देंखो।